लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबियावनो दङ इलिशा बर' मिउजिकेल बेनारनिफ्राय बिथां इलिशा बर'नि मेथाइ रोजाबनायजोंनो गोसो गोसो मुंनि बिथांनि फाव खालामनाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बिथांनि बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअखौ मेथाइ रोजाबगिरि इलिशा बर' बिथांनिनो इलिशा बर' मिउजिकेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नायनो थाखाय नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ मेथाइ रोजाबगिरि बिथां फुंबिलि बसुमतारीनि मेथाइ रोजाबनायाव रामोनदा गराय बुन्दा मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मेथाइ रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारी लोगोसे रन्जय ब्रह्म बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों मनबलाबलि ब्रह्म बिथाङा। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां रामोनदा गराय बुन्दा मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बाय होननानै बुंदों। साननैसो उनावनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।